जोंनि आसाम नाङै मोनबा उफ्रा बिसायख'थिया बेवहाय सोलिनो थांगासिनो दोङो आरो जों बिटिआर ओनसोल हिसाबै जोंहा 30 नं सिडली जि बियाब बे बियाबाव उफ्रा बिसायख'थिया जानो थांगासिनो दोङो। बे हिसाबाव दिनैनि समाव जिखिनि माने इउपिपिएल थामहिनबा एनडिएनि जिखिनि बिजाथि बे बिजाथिजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनि बिजाथिफोरखौबो बेवहाय मुं थिसननाय बा नमिनेसन होनायखौ नुनो मोन्दों आरो फैगौ जिहेतु समा दंबावो बेवहाय नमिनेसन बोखांनाय आरो नमिनेसन कारेक्सन जानाय बे समा दंबावो आरो जों फैबाय थानाय जि सम बे समा जोबनायनि उनावसो जोङो बुजिगोन दे बेवहाय मा रोखोमनि बादायलायनाया जागोन। दिनैनि समाव जि मोनसे बादायलायनाय बे बादायलायनाया गावबा गाव दोलोआ बेवहाय खालामगोन। आं बिटिआरनि सासे एसे दायित्व गोनां बेक्ति हिसाबै आं बेखौनो खावलायगोन दे जि बिसायख'थि बे उफ्रा बिसायख'थि जोंनि बिटिआर ओनसोलाव बे गुबुन गुबुन बिसायख'थिफोरा जेरैबायदिहै मोजाङैनो जोबलांबाय नैबे फैबाय थानाय जि 30 नं सिडली बियाबनि जि उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थियाबो जोबोद मोजाङैनो बारलांनांगोन आरो बेवहाय गावबा गाव जिखिनि राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जाया जोबोद मोजाङै फोजोबनो थाखाय आब्रुथिनि गेजेरजों बिसायख'थिखौ फोजोबनो थाखाय गावबा गाव हान्जाया बेखौ जोथोन लानांगौ आरो गावबा गाव हान्जाया बेखौ मोजाङै फोजोबनो थाखाय गरन्थ लानानै बिसायख'थियाव बाहागो लानांगौ।